बिजित आङो दुगैगौमोनलाय दै गुदुङा फुदुंबायना फुदुङाखै बिजित दै गुदुङा फुदुंखांबाथाय माबा आंनो मेगिखौ संना होनाय र'लै दसे मबाइल नायथ'दों आङो उनाव फुदुंगोन दे मबाइलखौनो बेसे नायो दै गुदुङा फुदुंदो ओमफ्राय दै गुदुङा फुदुंखांनानै आंनो मेगिया संना होदो मेगि जानोसै आङो ओंखाम जानो बासोदों आं बिजित दे थाबैनो दै गुदुङा फुदुंनानै मेगिया संदो र'लै माबा उर्मिला नों मानो मोनसे गाख्रबबाय थायो मा मोनसे खामानि थिनबाय थायो आं बाया नामा आरो मा मेगि जानो जालायखो खिसारि संना दोनदों बेखौनो जाना आङो मोनथाम मोनब्रै संबाय थानो हायालै बायो आङो गरमफोराव मा मोनसे खामानि थिनबाय थायो आं हिनजाव मानसि नामा दसे मबाइल नायबानो माबा मेगि बानाय दै गुदुं फुदुं ओंखामा सं ओंख्रिया सं झारु मारि थोरसि सु लथा सु साराय सु आं बायोलै एसेबां खामानि थिनबाय थानाङा आंखौ आं मावगोन ना लासैनो आरो मेगि सिगि संनो बादों आङो खिसारिखौनो जादो बिजित नोङो आंखौ रागा जोंदों दिनै नों आंखौ मा भेजालसो मोनबाय दङ ना मायो हा दै गुदुंल' फुदुंनो होनायावनो मेगिल' एवनो होनायावनो नों आंखौ एथ' रागा जोंदों दै गुदुंल' फुदुंनाय नङा मेगिल' एवनाय नङा फुंनिफ्रायनो आं मावगासिनो माथो फुङावनो सिखारनानै न' सिबदों जि माखाखौ सुदों थोरसि लथा सुदों बिनि सायाव नोंनि जि आंनि जि आं मा बाया नामा मा मोनसे थिनबाय थायो दिनै मास मोनसे जाबाय आङो मावै आं बालायलांबायलै उर्मिला एसेबां मावनो हायाथ' बुजि मोननांगौना नोङो आंखौ बा बिजित बा नोङो दिनै आंखौ बेफोरबायदि बुंनो हानाय जाबाय आङो खरि जानायखाय आंनि आथिङा गैयैखाय जेब्ला आङो मोजांमोन आंथ' हारसिं मावोमोन फारसेनिफ्राय मावजोबोमोन आंथ' होनबाना नोंखौ जेबो बखियामोनबो बुङामोनबो आं हायोबा नों मानो हाया आं जुदि नोंनि थाखाय आं मावजोबनो हायोबा नों आंनि थाखाय मानो मावजोबनो हाया आरे नोंनि खोथाया एसे आलादा नों जाबाय हिनजाव मानसि आं जाबाय हौवा मानसि सोर हौवा मानसिखौ नोङो फारसेनिफ्राय मावनाय नुदों आरो मावा नङा मावोबो मा मोनसे थिनबाय थायो मोनसे थिननाङा ना मावनांगौ खिनिखौ आं मावखागोन आरो ओंखाम जानांगौ ओंखाम संदों ओंखाम जानांगौ मा बिलाइ दिनै मेगि जागोन दिनै चावमिन जागोन दिनै रुटि जागोन दिनै पर'था जागोन बेफोरबायदि आं बानायना होबाय थानो हायालै आं बाखानाय मोनो बा बिजित बा आं जेब्ला मोजांमोन होनबानाथ' नों आंखौ सना रुपा होननानै बेसेबा अनोमोन नाथाय जेब्लानिफ्राय एक्सिडेन्ट जानानै आंनि आथिङा जना थाबाय आं खरि जाना थाबाय बेनिफ्रायनो नों आंखौ बोरैबा खालामग्रा जाबाय नोङो बिजित आंनिबाथ' नोङो एक्स हिनजावजों थांफिननो लुबैबाय आंनि आथिङा खरा जानायखाय न' बिदिनो नोङो बिजुलिजों थांफिननो लुबैबाय आङो रावजोंबो थांफिननो लुबैयाखै नाथाय आंखौ बेफोरबायदि मोनसे थिनबाय थानाङा आं बाखांनाय मोनो खिसारि संना दोनदों बेखौनो खुरना लाबोनि आङो खुरनाबोसो लाबोनांगौ नोंथ' थाबायनो हालायानो बिजित नोङो दिनै आंखौ बेफोरबायदि बुंदों माथो आरो नों आरो थाबायनो हागोन नामा हालाना मालाबाबोथ' नों थाबायनो हाफिनला थैजासिम नोंखौ बेफोरबायदिनो केयार खालामबाय थानांसिगोन आरोना बिजित थारैनो नोङो आंखौ बाबाय न' आरे नोंखौथ' मानसिखौ बायाखै आं नायनो थेवब्लाबो आङो मावनो दांनो बाबाय सोर बाया देनाय सोर बाया आरो आङो नंगौखौसो बुंदोंना नोंथ' मालाबाबो थाबायफिननो हानाय नंला दा रुवाथि नांगौमोन सासे रुवाथिखौबो अबाव मोनबावनो गुवाहाटियाव सोलिनो ओरैनोबाबो खस्थ' सेलेरियाबो एथ' खम उर्मिला आं बुंदों नों न'आवनो थाहैदो थां साननैसो सोरथ' मोनथिनो आरो नोङो हाबा जादों होनना खिन्थायाबानो जाबायना नाथाय आं नोंखौ नागारना थाङा नोङो बिजुलिजों थांफिनगोन आं मोनथिगौ नोंनि मथलबा बेलेग थै माबा उर्मिला नों मानो उल्था सानो सानफ्रोमबो नों न'आव थांना थायोबा मा जायो साननैसो आं नोंखौ लाबोफिनगोन ना थाङा होनदोंना आङो फान थाङा आं बेयावनो थागोन नों आंखौ मा खालामो खालामबाय था नोंनि मथलबखौ मोनथिदों आङो नोंलाय मा सानफ्रोमबो गाज्रिखौनो सानखायो ओंखाम संना होनो बादोंबालाय संना होनै आं थैगोन बेफोरबायदिनो थागोन आं राननानै थेवब्लाबो नोंखौ गारनानै थाङा आङो बिजित नों ओरैबायदि जाथारबाय ओइ आसल अमा बेदरखौनो सेरसे लांनोसै रलै आंहाबा उदै सानाय जाबाय थाग्रा जादों मानोबा साथ'थ' जायाखै ना गेस्ट्रिकसो जाखो ना फेटि लिभारसो जाखो ना पाइल्ससो जाखो आं मोनथिला दे खोजाना फाननानै दोखो जादोंबो ना लुन लोंदों जादों बांद्राय जाना लानायखाय उदैयासो दुखु मोनबायलै आंना थेख्रेब मोनदों होननानै एसेबां जानाङालै जोंहा बेदर लांबाबो आं बारा जायाथ' न'नि मानसिफोरासो जायो जोंहा बांसिन ओइ थेख्रेब खोजानाखौ आरो एसे फानबावनांगौमोनलै आङो डक्टरनाव थांगौमोन उदैयानो बांद्राय साबाय थाग्रा जादों आंना सानफ्रोमबो बिदिनो फानबाय थानोसै होमबा फाननांगौमोनथ' र' माथो खालामबावनो र' बेफोरबायदि खोजाना फानलांबाय थानो हाया र' सक जागोन माथो जोंफोरखौ ओइ नांगौ जादोंलै फैसा आं डक्टरनाव दा थांनांगौमोन माबा जादों उदैया जेबो जायाखैलै गेस्ट्रिक जादों बे ओइ जाजिलंगा भाइ
जों जाय न'खरनिफ्राय खोदाना खावना लाबोदों बिसोरो खम भिखारि बायसो जानानै दङना दा जायखि भिखारि जाया मानो जोंफोर धोनि जाबानो जागोन एबार खिन्थु बुरजा फानखागोन नामा आधा फाननानै गारि सारि लाखानोसै खोमालै साखा थोंब्रै मानसिफोरालाय सोख खालामगोन थेवब्लाबो उफाय गैया जों मोनदों नालाय जों लाखागोन फानखागोन मानसिफोरखौ सानबाय थाना लाब गैयालै साखा थोंब्रै गंसे गंसे लानोसै ओमफ्राय गिदिंबाय थानोसै नामा औ र' सिगाङावनो उदै सानायखौ आङो फाहामग्रोनि बिनि उनाव आङो माबागोन जेनेबा खिन्थागोन साखा थोंब्रै लागोनखौ जागोन दे होमबा साखा थोंब्रैखौनो लानोसै एबार गंसे गंसे आयदै उदैया माबा जाखो आंनि उदैया बाल रखर रागासो जोंग्रा जाबाय दे उदैखौबो मानसिखौ बुना होनि र' रखरा बुना होनि र' आयदै ए नोंखौ साला रांखावरि फाग्लि ओइ फाग्लि नोंसोरसो फाग्ला फाग्लि नोंसोरसो आं नङा मिथिबाय नोंसोरसो आंखौ फाग्लि होनदों गावनियासो टाक्ला फाग्ला नों साला आंखौ जोना होदों पापि साला फाग्लि नोङो नोंखौबो नागारनायाव गैयालां सोर सेलबोराय बेलाय सोर सेलबोराय फैनो होनाय बेखौ फैनो होनाय नोङो सेलब्रायखौ नोङो सिनायनो हाया सेलब्राया तेरेनाम फिल्मनि एक्टर आंनि फिसाला तेरेनामनि एक्टरा आंनि फिसालासो मिथिबाय फाग्ला जाम्बा बे फाग्लिजोंनो नांबाय थायो नामा थु थांसै फाग्लि किसखौ बोला नोंसोरसो फाग्ला फाग्लि आंनि फिसाला नोंसोरखौ बुगोन र' आंनि फिसालाया एक्टरसो हिन्दी फिल्मनि एक्टर तेरेनाम फिल्म नुदोंना नुवाखै तेरेनाम फिल्मखौ बयबो नुदों बिनि एक्टर आरो बर'निबो एक्टर थैसाम फिल्माव थानाय एक्टरा बेनो जाबाय आंनि सिलबाराया फिसालाया आंनिनो बियो फिसाला आंखौ आखाइ होनायनि सिगां 100 बारसो सानखा मिथिबाय आंनि फिसालाया एसेबां गिदिर एक्टर नोंसोरखौ गारा नागारनांगौ गैया नोंसोरखौ लागायना होगोन र' दायो थांनानै हेलौ आबा सिलबाराय आंखौ सासे थाख्ला मानसिया दाखु मानसिया आंखौ बुदों नों मालाय तेरेनाम फिल्मनि एक्टर नङानो आरो थैसाम फिल्मावबो नों गैयानो मालाय बिसोरो बिदि होनबाय थादों गैया होननानै नोंखौ लाजि फोनांबाय थादों ओमफ्राय आंखौबो लाजि फोनांबाय थादों बिसोर थाबैनो बुफै फैगासिनो ना बै माबाखौबो लाबोखा गोलावखौ बे फाग्लिजोंनो नांबाय थायो नामा फै टाइम गैया नङा आंखौ मानो जानांगौ बियो ओरैबा उदै सागाना दंखायो मानसिया नों आंखौ बुनाया र' आंनि आबा सेलब्राया फैगासिनो गोलावखौ लानानै नोंसोरखौ ओरैबायदि दामगोननो आं लिंहरखाबाय र' नोंसोर खारग'आ फै फाग्लि नोंसोरसो फाग्लि नोंसोरसो मिथिबाय आं फाग्लि नङा आंबो सिगाङो एक्ट्रिससोमोन मिथिबाय एक्ट्रिस रांखावरि एक्ट्रिस होनबा बयबो सिनाय हायोमोन मिथिबाय आङो हिन्दी फिल्मावबो दङ मा पाइसि खम दामि मानसिनि बिसोरलाय आं एक्ट्रिसजोंनो बिसोर मोजाङै रायज्लायनो रोङा माइखा तेरेनाम फिल्मनि एक्टरनि बिमा आङो आरो आंबोथ' एक्ट्रिस बावसो सनमान होनो रोङा साला एक्ट्रिसफोरखौनो आयौ माथो लोमजालायखोसो आबै अनसुलि आबै माइ आबै आंखौ लोमजालायबाय थांनाय आइनियाव मुलि दं नामा बिहैनाय एकदम लोमजालायबाय नोंसा आदैयाबो न'आव गैया नङाबा बेखौबो मुलि लाबनो होगौमोन नोंसा आइनियाव दं नामा थांनाय बिहैनाय लोमजालायबायसो नोङो आबै र' आं बिहैनि माबा जादों आंहाबो मा खालि लोमजानायल' आङो बाबायहाय खस्थ'बो मोनसोबाय मुलि जाबा दसेल' हामो ओमफ्राय आरो जाफिनो मा जाखोथाय आंहा देहायानो सुख गैला एसेबो ओरैबायदि खर'खौ बोरैबा मोनदों आङो आयै मा नोङो लोमजाबावदों मानो लोमजालायखो माथो मैया एसे मोजां मोनदोंमोन मोनथियाहाय बिहामजो मानोबा लोमजालायखो गुदुं जाजोबदों बिहामजो मुलि दङना मुलियाबो गरसेबो गैया आयै मैया हामबायमोन ना नोङो बेनिखायनो आंबो मिनि सोरांनावबो बिनो बावदों दा मिनि सोराङाबो गैया दिनै गुवाहाटियाव थांदों बेखौनोथ'हाय बिहामजो माबा जाखो दे होमबा आयै आङो लायनि र' दानो मुलि जायाबा आरो बांसिनसो जालायगोन नोंनि लोमजानाया आङो नङाबा मुलिखौनो लायनि र' आयै नों थाथ' आइ अनसुलि नों आबैखौ नेबाय थाथ' दे आरो बांद्राय गुदुं जाबाथाय खर'आव दै लुना होबानो जाबाय आं फैगौमानि दे नोंसा आदैयाबो गैया नङाबा मुलि लाबनो होगौमोन बेबो गुवाहाटियाव थांदोंना औ दे आयै जागोन दे दानो थांलायाबाबो जागोन खोनादे बिहामजो सानथिं माथिंनो
दा बेलासि थांबानो जाबाय नाङा आयै आं थांगोन दानो थांगोन आं गियो मिथिगौना आयै नों जुदि मायबा मोनसे जाबा मा जागोन दे बिराद गिखांनाय मोनो थांनि र' आइ अनसुलि नों आबैखौ मोजाङै नायथ' दे आं दानो फैगोन लोगोफोर दिनै भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय दे नोंथांमोना गाज्रि मोननाङा मैयाबो भिडिअ हगारनो हायाखै आङो माने बे साननैसोआ बिराद माने बेस्थ' आरोना बेनिखायनो भिडिअखौनो आङो मोजाङै लाबोनो हायाखै ओमफ्राय आरो बे साननैसोआथ' लाबोनो हायाबो जानो हानाय मानो होनबा जोंहा न'खरावनो हाबा दङ आरोना एकदम न'निथार हाबाया बुधबारैनो दंथारो ओमफ्राय दा गाबोनो आङो फिसालानि लोगोजोंनो लाइन मारिबायना मा बेखौ ससे लाबोनोबो हानाय माने गोलावै लाबोथारनो हायाबाबो गुसुङैबाबो लाबोगोन आरोना ओमफ्राय गाबोनो हगारनानै आङो बुध बृहस्पतिबारसिम आङो हगारनो हाखानाय नङा दे लोगोफोर मानो होनबा न'निनो हाबाथार दं नालाय एकदम सोलाबखानाय नंखाया हाबायाबो न'निथार नालाय बेनिखायनो माने भिडिअ बानायनायाव गोसो माबानाय इन्ट्रेस्ट जायाखै आरोना हाबायावसो इन्ट्रेस्ट जागासिनो बेनिखायनो आङो समखौनो मोनथाराखै माने ओजोंबो थांनायबो जाबाय थादों नालाय बारा गोजानबो नङा गामि मोननै बारबानो मोनखायो दे होमबा लोगोफोर गाबोन सानसे हगारनानै आङो हगारनो हाथ'ला दे बे साननैसोआ नोंथांमोना नेबाय थाथ'बानो जाबाय आरोना दे होमबा लोगोफोर थाथ'लायदो ओमफ्राय भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरोना नोंथांमोना गोबाङानो नायनानै लाइकबो होआ कमेन्टबो हरा ओमफ्राय हरग्राफोराथ' हरबाय थाखायो दिनै थेंक इउ स' माच ओमफ्राय हरिफोरा माने नायनाल' गालाङो आरोना अननानै नोंथांमोना लाइक होबानो जाबाय आरोना लाइक कमेन्ट हरबासो एसे इन्ट्रेस्ट जायो भिडिअ बानायनोबो दे होमबा लोगोफोर थाथ'लायदो थेंक इउ